खाथुम नागिरा जायगाया नुदों मालाय मा जाखो बेलाय मा गेलेनाय जाखो जाजोब्बाय नै एसेखौ जानो हाला होनदोंमोन आरोना आंना माबा खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय दायो टाइमा जादों आयु गोरबा गोरदोंहाय आंहा 12था जाबाय आरोना ओंखाम ओंख्रि संगासिनो दं मोनाखै मा जादोंथाय गोरगासिनो दं लोंबाबो माने गोरगायाखै ओमफ्राय दहायनो नानिखौ बिदाया दोनहैदो मर्निंआव थास मा जाखोलै ओमफ्राय दोनहैनानै लानानै फैखांबाय बाजार खरसाबो खेबसेनो लाबोखाबाय ओमफ्राय संगासिनो दं आरोना नानिजों आंजों दंफैयो दा न'आव दहायनो फैदों जोङो फैनानै संगासिनो दं एसे लेट फैबाय नालाय माने स्कुला 11:30 गयोना लोगोफोर बेनि थाखायनो लेट जाबाय आरोना संनायाबो आं दखानाव थाबाय थानांबाय बिदा लायगौमानि दायो ओमफ्रायो अमा लाबोदों आरोना बोराया अमाजों आलुआनो गैया आं आलुखौनो बिहरबानो बावबाय दसेल' दंमोन ओमफ्रायो टमेट' दंमोन बेखौ होनानै संसै आरोना दालि संबाय आं एसेनो बेदर संना लागोननि र' संनानै मोनखांबाथाय नानिजों आंजों जानानैहाय बिदानो लानानै थांसै आरोना लोगोफोर संगासिनो दङ र' दायो देखायना नोंसोरनो अमा एवदों नै आं अमाखौनो बारा फसायाखै आरोना दिनैनिखौनो गोसो सारे आं बेयाव दालि सम्बार होनायखौनो माने पियास एवगासिनो दाबो मस्ला होआखै दा आङो हालदै संख्रिल' होनानै एवदों बेदरखौनो बांद्राय फसायाखै आं माबायदि बेदर मोनबोखोथाय मोजां मोनाखै आङो हजों नानिखौ लायनाय फिसमाथानिफ्रायनो लाबोफादों आरोना स्कुल खाथियावनो सम'सासो संना लाग्रोसै लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन र' दसे थानानै बल गोदान बायना लाबोदों बिदाजों थांफानानै गेलेनो लागासिनो दं आरोना बांद्राय मोजांसो मोनाखै स' लोगोफोर आं दायो न'निफ्राय दखानाव सफैफिनबाय बोरायनो ओंखाम होगासिनो ओंखाम जागासिनो दङ मोनखांनाय लोगो लोगोनो होबाय आरोना जानाया मानसि फैदोंमोन बन्द' खालामफिनदोंमोन आङो जाबाय जानानै जल्दि फैबाय आरोना बोरायाबो फन हरबायना दाबो फैया नामा होननानैहाय ओंखाम उखैबायमोननो बेसोरा ओंखाम जागासिनो दं ओमफ्राय दाना ओंखाम उखैनायानो जानो हाला एसेखौ आं होनगासिनो जाजोबदो होनना बुंदोंमोन आङो जाखांबाय गासिबो दा दोनदो जाजोब्बाय दा जाजोब्बाय नै एसेखौ जानो हाला होनदोंमोन आरोना आंना माबा हाथाय सादों आरोना मैयानिफ्रायनो ओरैजायबो ओरैजाय हा औ दोनदो मा जादोंथाय मिन्थिया हाथाया बिराद सागासिनो दङ मानोबा ओमफ्राय जा गोरा जिनिस अरनो लुगैयोना बिनिफ्राय गयसो गरस्रोनानै अरथाबबाय थानांसिगोन दा ओमफ्राय बागारलायलाङोबो दा मैयाबो गरनै जादों आङो जानो लुगैनानै एखमबा माने खुद जानो बाखायो आरोना माने आं हेबिट गैला नालाय जाबाय थानायनि जै गय जाबाथाय ना हेबिट गैदावला नालाय खुगाखौ एकदम माने थावा मोनखायो आरोना लोगोफोर ओंखाम ओंख्रिफोरखौ ओमफ्राय बोरैबा गोब्रा मोनबाय थायो खुगाखौहाय होनबाबो बबेबा समाव आं जानो लुगैनानै माने गय गरनै नालेंखर मोननै सबन एसे होनानै जायो आरोना आं जाफेरामोन ना सिगां माबायदि आं माने सबनखौ आङो जर्दा बायदिसो सानोमोन आरोना ओमफ्राय आबौमोनहा स्कुलाव थांबा बिराद जायोमोन ना ओमफ्राय आं गुदनि दखान होफेरनानैसो जाफेरदों आरोना बेयाव जेबो नङा बे गोदैसो होननायखाय जाबाय गोथाव मारा आरोना दाना मोजां मोननानै आं गोदान फार्स्ट जाजोबनानैसो नुखादों आङो सानथाम सानब्रैसो रेगुलार जादों आरोना ओमफ्राय सबनखौ बुरजा होनानै जाबाय आरोना बोरै सानसेखालि जाराय जाबाय माने गोथाव मोन्दों होननानै जाजायानो आरोना बे जिनिसा अन्थाइ जायोनो बांद्राय माने बबेबा समाव गोबावजों खेनसे एसे बुरजा जानाया जेबो नङा माने दैलि बिदि बुरजा जाबाय थानो नाङा आरोना बेनिफ्राय आं गिगारनानै एकदम बन्द' खालामखादों आरोना मानोना मिथिखायो अन्थाइ जाबाथ' मा अपारेसन खालामनांगौ जायो गिलु फालुनो गोसो गैथारा आरोना बिराद गिनो ओंखारो स' दायो नायनोसै दिनै मार्केट थांनो होनलायलायदोंमोन आरोना ओमफ्राय दिनै जे उइकनेसडे बेखौनो बावगारनानै थादों आरोना दसेनो दिनै उइकनेसडे हलसेल दखाना बन्द'सो होननानै नायनोसै दाहायफोर थांनायफोर जुदि बायसान्स जाय माबाफोर लायनांगौबा थांगोन आरोना आरो थांनाय जायाबाथ' बुंनो हाला ओमफ्राय आंहा ओंखाम ओंख्रि मोनानि जेबो संनाङा आरोना टेनसन फ्रिखा दालिबाबो बेदरबाबो ओंखामबाबो खेबसेनो साननि मोनानि संनानै फैजोबखाबाय आरोना आङो माने फेले संबा गेसाबो लस थाङो डाबल ओमफ्राय आरो टाइमाबो लस थाङो दायो थांनानै गरमल' खालामनानै जाहैगोन आरोना गोजां बोथोर ना दायो गरम खालामाबा जानो हाया आरोना लोगोफोर स' बिदिब्ला दसे थाथ'नोसै र' नैबे उंगारा बुंजोबलांखाबाय नै दिनै नालाय खाथुम नागिरा जायगाया नुदों मालाय मा जाखो बेलाय मा गेलेनाय जाखो सनालि
Wah, danger nih. Mauji. Wow, danger. Hudu diksha. Mak kartun belai dia. Mauji. Sonalis nama belai. Mauji kartun mauji. Mauji kartun sih, nunggu sih. Mauji kartun nih malah Sonalis nama mauji. Apa malah nih malah itu malah nih apa? Malah kena ngelai. Kip. Mauji kartun nih malah Sonalis nih. Nah Sonalis, Mauji kartun. Amaran? Itu ada hilang leh. Isi mata ada salah sendiri leh. Oh, mai hot deh. Deh kok juga malah gitu. 하타이야는 사간 들었잖아. 맞아. 리자이브 사등, 어제브 사등. 맞아. 살다가 스. mình nào cũng lấy về lên cái phần zero bắt thằng này sẽ làm cái nhiệt chứ bây giờ mà Dera. Mana sepai deh lagi pergi ya. Dua ini hamman mencik mendengar thot bung coba menba. Kalau keper, ini je raupot hang này je asyik na, jebu, dekan asyik les sejansang mencik. Bi जानो मोजां जायो दे लाबोबावनो माने लेमननि सिबिया एसे जानो मोजां जायो मार्केट थांनांगौ होनना बुंदोंमोन आङो थ' हलसेल दखान बन्द ओमफ्राय एक्सारसाइज लायबावनांगौ दंमोन ओमफ्राय बोरायाहाय बेयाव हाबनो मोनाबा ओरैनो बेखार माने थांबावनो गाबोन थांदो होननायखाय थाङासै आङो गगायानो खारनो रोंलालै लोगोफोर मा होनोमोनथाय मारै खारबावनो आं सानाव दै गुदुं लोङा दे गुसुखौनो माने नर्मेलखौनो लोङो आरोना ओरैनो फिल्टारनि दैखौनो लोङो ओमफ्राय मोनाबाथाय आङो दै गुदुं लोङो आरो आङो माने गासिबो लोंजोबो जोंहा ओमफ्राय दानिथ' सान मोना होनाय जायो ओरैनोबाथ' ओमफ्राय दायो माथो होनबावनो गगाबा खारासै जेबो खारासै स' ओमफ्राय आङो ब्लगखौ बेसेबां गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लग लोगो मोनगोन आरोना